आसाम डाउन इउनिभारसिटिया जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे काउन्सिलखौ खावलायबाय थानाय लेखायै दिनै एस.ब गोजौ फरायसालि सिमेन्ट सापरियाव गिबि खेबनि थाखाय मटिभेसन काम केरियार काउन्सिलिं साइक'लजि काउन्सिलिं होननानै बेयाव मोनसे बिमुं होनानै दिनै फरायसाफोरखौ सायख'नायनि मोनसे हाबाफारि दङमोन। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो आसाम डाउन इउनिभारसिटि बिथांमोना माखासे कर्स जोंनि काउन्सिलजों सावरायनानै बिथांमोना अफार खालामदों। दा बे कर्सेसफ्राव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिमनायाव गोलैनाय फरायसाफोरखौ स्क्रिनिं खालामनानै जों बिथांमोननियाव बेखौ बेसेन नाङै फोरोंनायनि माखासे हाबाफारि बे हाबाफारिखौ रनसायनो नागिरदों। दा बेखौनो लानानै दिनै बेवहाय जुनाय सिलाफोथार सिमेन्ट सापरि बे नैबे ओनसोलनि गासै फरायसाफोरखौ जाय बिथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय डिग्री पास जानाय आरो मास्टार्स खालामनाय आरो मास्टार्स खालामखांनायनि उनाव जाय फरायसाफ्रा दा जेबो खामानि मावालासिनो दङ बिथांमोननि गेजेराव दिनै मोनसे हाबाफारि बेवहाय डाउन इउनिभारसिटिनि रिसर्स पार्सन बिथांमोना फैनानै फरायसाफोरजों जि माखासे बेयाव इन्टारेक्सन दङमोन बे जानानै थांबाय। जोबोद मोजां जादों आरो बेयाव जोबोद लोब लोब फरायसाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों। आरो बे फरायसाफोरनि गेजेरनिफ्रायनो बेयाव मेडिकेलनि दङ, बेयाव पारामेडिकेल, फार्मासिउटिकेल, बेनि अनगायैबो हिउमेनिटिस, मेनेजमेन्ट, बेनि उनाव बेयाव ल'निबो थागोन। बे माखासे कर्सफोरखौ बिथांमोना अफार खालामनो नागिरदों आरो बे हिसाबैनो जोङो बिनि गेजेरावनो माखासे स्टुडेन्टफोरखौ जों स्क्रिनिं खालामनानै जों हरगोन जोंनि काउन्सिलनिफ्राय। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल माने बेनि उनाव इन कलाबरेसन उइथ आसाम डाउन इउनिभारसिटि आरो बिदि जागोन। दा बे हिसाबै जोङो बे स्टुडेन्टफोरखौ जोंनि गेजेरनिफ्राय जों हरनो सानदों। जों नायनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय जिहेथु जोंनियाव गं 22 जिल्ला दङ, बे गं 22 जिल्लानिफ्राय जोङो बै स्टुडेन्टफोरखौ जिहेथु सायख'नांगोन। जों आसा खालामदों 50 निफ्राय 60 बेबादि स्टुडेन्ट जुदि जों हरनो हायोबा माने डिफारेन्ट बे कर्सआव दा जोंनि फरायसाफ्रा जोबोद बेनिफिटेड जागोन। आरो जों लुबैदों दा जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय नैबे ओनसोलाव गोलैनाय बर' सुबुंफोरखौ जों जेसे हागौ जों सुबुं धोन हिसाबै जों सोरजिनानै हरनांगोन। आरो बिथांमोना सुबुं धोन जायोब्लासो जोंनियाव जोङो जि थांखिखौ लानानै जोंनि काउन्सिलखौ दाफुंनाय जादोंमोन बे सोलोंथाइ बिथिङाव जोंहा जोबोद गिदिर खामानि मावनाय जागोन होननानै जों मोनसे रंजानायबो लानो हागोन। आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलाव जोङो सुबुं धोन सोरजिनायनि गेजेरजों जि मोनसे जौगानायनि जि लामा बे लामाखौ जों दिहुनना लानो हागोन। जों बेखौ नोजोर बोदों। सरासनस्रायै दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिया जोबोद ओंथि गोनां जादों आरो जोबोद नैबे ओनसोलनि बेयाव बिगोमा बिथांमोना बाहागो लाफैदों। आरो बर'नि माहारियारि आफाद जेरै खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, धोरोमारि गौथुमफोरनि माने जि आफादफोर दङ, दैदेनगिरिफोर दङ, साफ्रोमबो बेयाव नैबे धेमाजि जिल्लानि बे माहारियारि आफादफ्रा बेयाव बाहागो लाफैदों। आरो बेबादिनो नैबेखौ रनसायनायनि बेलायावबो बे माहारियारि आफादफोरनि बिथांमोनानो दैदेनदों। आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि बेयाव जोङो जि मोनसे बानजायनाय बे हाबाफारियाव बिथांमोना मदद खालामनानै दिनैनि हाबाफारिखौ आबुं जाफुंसार होबाय। आं बिनि थाखाय बिथांमोन बयखौबो साबायखर बावहरदों। दा बेसिकेलि जोङो दा बेखौनो नोजोर बोदों गाबोनबो जोंनिया दिनैनिफ्राय जोङो नैबे इयुथफोरखौ आरो जे स्पर्ट्सनि बेलायावबो जों माखासे खामानि रनसायदों। दिनैनिफ्राय नलबारियाव बेयाव फुटबलनि जि मोनसे कचिं काम्प बेयाव मोनसे गेम जागासिनो दङ, बेयो जादों। बेयाव देवबाराव बेयो फाइनाल जागोन। बेजों लोगोसे जोंनि काउन्सिला दा मोनसेखौ जों फकास खालामनो नागिरदों, जों इनकाम जेनेरेसननि सायाव जोङो गोबां खामानि बेयाव मावनो सानदों। बेयाव गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव जोङो दा फिसारि, जोङो बेयाव बि किपिं, बेनि उनावबो जों नायदों बेयाव जोंनि हातसारि, दाकारि, पिगारि, गटारि जों बेफोरनि थाखाय जिखिनि ट्रेनिं बे ट्रेनिंफोरखौ जों होगासिनो दङ। आरो बेनि गेजेरजों जोंनि जाहाथे जि लाइमोनफोर आरो गोबां जोंनियाव आबादारि दं बिथांमोना जाहाथे बेफोर खामानिनि गेजेरजों जिउ राहा खुंनायनि लामाखौ दिहुनना लानो हायो बेखौ जोङो नागिरगासिनो दं जोंनि काउन्सिलनिफ्राय। आरो इतिमধ্যे जोङो माखासे काउन्सिलनि जि प्रसेस बे प्रसेसखौ जागायबाय। बेनि अनगायैबो जोङो माखासे जोंनि ओनसोलाव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गेजेराव गोलैनाय जों माखासे जायगाफोर दङ, जाय जायगाफ्राव जोङो काउन्सिलनिफ्राय माखासे आइजोफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बा आइजोफ्रा जिहेथु दिनै न'खर खुंनायाव बिथांमोना मोनसे
मैखोम मोनसे बाहागो लायो। दा बे हिसाबै जोंनि रां राशिखौ बारायनांगौनि थाखाय बा न'खरखौ खुंफुंनायनि थाखाय बा जोंनि जिनिखि लिभलिहुड बे लिभलिहुडखौ बारायनांगौनि थाखाय जोंहा रां राशिनि जोबोद दरखार जायो। दा बेनि थाखाय जों आइजोफोरनि माखासे बाजार बे लुफुंनायनि हाबाफारिखौ जों एबारनि इउपिआव जों बेखौ लाखिदों आरो बे हिसाबैनो जों आवगायलांगासिनो दङ। जोंनि काउन्सिलनि नैबे जे इनकाम जेनेरेसननि जि माखासे राहा लामा बे राहा लामाखौ काउन्सिलनि जे माखासे जों जि गाइडलाइन्स दङ स्टेटनि बे मथेनो जों मावलांनो थाखाय बेखौ दा साखाफारा जाबाय। दा बेखिनि खामानिया जोंनि दा काउन्सिलाव दङ। थेंक इउ।